Hi guys, welcome back to my channel. Momita Narzary channel आं दिनै बयखौबो बरायहरनाय जाबाय आं दिनै गोदान भिडिअ लानानै फैदों नोंथांमोना भिडिअ इन्टारेस्टेड बा नायलांदो आंनि दिनैनि गोदान भिडिअखौ आं दिनै गोदान मोनसे रेसिपि लानानै फैदों बे रेसिपियानो जागोन नाजों अन्थाइ बाजाब जों नाया जोंना आङो नैबेखौहाय बे नाखौ बियो ना बामिखौहाय आङो हागोन नोंथांमोनहा नायलांदो आंनि ना बामि हानायखौ आंबो हाफेरनानै जाफेराखै दिनैसो बिदि ना गिदिरखौ दिनैसो नुफेरदोंबो आङो आं बेखौहाय दिनै हानायसै माबायदि हानो रोंना रोङा ट्राइ खालामनायनि बे बिखुङावथ' सुजोबखा बे ओमफ्राय दा आं बेखौ हानोसै नोंथांमोनहाबो नायदो माबायदि हायो रोङोना रोङा दा आं बेखौ दैखराव लांनानै बेखौ हास'हैनोसै माबायदि हायो सिङाव मा दं नायनोसै आंबो ना सिङावहाय आं दा बे नाखौ हानोसै नै ओरैबायदि गिदिरखाना आइसा गैखाया हास'नोसै आङो थैया फाइनाली आंना सायनाया जोब्बाय नै आं गोरलै गोरलै हास'नानै लाजोब्बाय आं दा बेखौ सुनोसै मोजांनो जा बुरजा ओंखारबाय जा बुरजा पिस ओंखारबाय नानिल'नो अन्थाइ बाजाबखौ सायनानै लानोसै अन्थाइ बाजाबानो दैज्लां बोथोरबाय थैजोब्बाय ओंखायनो बारा बुरजा मोनाखिसै एसेल' मोनबाय नै बेखौनो मोदोमनायनि थाखाय एसे होनोसै एसे होबानो जायो बांद्राय होबाबो बारा थावनो नागिरा बेनो थोयो अन्थाइ बाजाबखौ आङो सायखांबाय दा आङो डाइरेक्ट सारायखौ जाननानै लानोसै साराया जादुंबाय आं दा बेयावहाय मा होनो नाखौहाय एवनोसै नाया थावा दुंखाबाय दा आं बेयावहाय नाखौ होसननोसै थोरसिलाय आं बेयावहाय संख्रिखौ होनोसै जोनोमनिफ्राय दिनैसो ना बामि एवफेरनो मोनबायलां एसे खामफ्राम थाथोंसै खामथोंसै बेयो नाया मोजाङै एवफ्रामनोसै आं दा सामब्रामखौ होनोसै
आं बेयाव दै होनोसै आं दा बेयावहाय सामब्राम गुफुरजों हाइजेंखौ होनोसै लोगोसे जिराजों मा होनो बानलु गोरानजों दसे सम आं बेखौ खोबनानै दोननोसै खोबनानै ओंख्रिया एसे मा होनो गोदौबाथाय आङो अन्थाइ बाजाबखौ होनानै लानोसै आं दा बेखौ बोखारनानै नायनोसै माबायदि जादों दैया एसे रानबाय दा आङो बेखौहाय अन्थाइ बाजाबखौ मोदोमनायनि थाखाय होनोसै सोरबा सोरबा अन्थाइ बाजाबखौ जानोनो सुखुथारा दां आं जा गोथावसो मोनो जाय नाजों अन्थाइ बाजाबजों संनाया बांद्राय एसेबां थाब नङा सोरबाफोर संफेरनानै जायाखैबा ट्राइ खालामनाय दाथ' बांसिन मानसिफ्रानो रोंजोबखाबाय संनाय खावनायफोरखौ दसे थाबानो बियो मोनसिगोन बांद्राय एसेबां गोबाव संनांलाया ना ओंख्रिखौ माने एवनायावनो मोनखाबाय नालाय ओंखायनो दा बियो गावनि बे रसाल' सिङाव हाबनो थाखायसो दै होनानै मोजाङै गोदौहोयो दा आं बेखौ खोबथ'ला बिदिनो दोनगोन जाहाथे बेनि दैया एसेल' राननानै बे अन्थाइ बाजाबा गावनि रसा ओंखारजोबनायनि थाखाय स' गाइस दा आंनि ओंख्रिया फाइनालि मोनबाय स' आंनि नायनायावथ' जोबोर साइजबो नुबाय गोथावबो जागोन सानबाय आङो स' नोंथांमोनहाबो नायनायाव माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरनो दाबाव आरो मोजां मोनदोंबा लाइक खालाम शेयार खालाम आरो सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदान नायदोंबा अन्नानै साबस्क्राइब खालामनो दाबाव थेंक इउ फर वाचिं आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बयनिसिमबो गोजोननाय थाबाय बाय बाय आंखौ नेक्स्ट भिडिअ लोगो हमसै